गिबियाव आं नोंथांमोननि निउस चेनेलनिसिम साबायखर जासिबाय आरो आङो सालाकाथि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोबोद गोजोननाय जासिगोन जोंना फंबाय रिजु बरगयारिनिसिम जाय बिथाङानाखि थांनाय 2019 सनाव बर' बिजोंनिफ्राय बर' मिडियामावहाय अल आसामनि गेजेरावनो टप जानो हादोंमोन। दा बेनो मोनसे एग्जाम्पल जानो थांदों दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव जिथु बर' मिडियामजों जे सासे साक्सेसफुल फरायसा जानो हायो बिथाङा बेखौ जोंनि गेजेराव बा बर' फरायसाफोरनि गेजेराव मोनसे एग्जाम्पल सेटआप खालामबाय। आं बिनि थाखाय बिथांनिसिम साबायखर जासिबाय आरो बिथाङा जे दिनैहाय 455 मार्क्स मोननानै दिनै गुवाहाटी मेडिकेल कलेजाव एडमिसन लानो थांबाय बे जोंनि बर' हारिनि थाखायनो खोब गोजोनथाव। बेनो जोङो सिगां समनिफ्राय दायो जोंनि फरायसाफोरा कनसियासनेसा बांसिन जाबाय आरो सिगाङाव जोङो एमलेसमोन। दायो जोंनि फरायसाफोरा जोंनि गासै बर' रायजो राजानि नाजानायनि गेजेराव बे मोनसे एवारनेसा बयनिबो गेजेराव इनफ्लुयेन्सा फैबाय। जे फंबाय रिजु बरगयारियानो बिनि मोनसे एग्जाम्पल। बिथाङा जे बै समाव जेला HSLC आनजादाव आसामनि बिथोरावनो बर' मिडियामजों टप पास जादोंमोन बिथाङा बै समावबो होनदोंमोन जे गाव डक्टर जागोन आरो बिनि उनाव बियो गाव UPSC जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव रोखा खालामो जे एम लानानै जेब्ला डेडिकेटेडलि नाजायो अब्ला गासिबो बुस्थुआ जाफुंनानै फैयो। दा बेखायनो जोङो बयबो जोंनि फरायसाफ्रा एमखौ लानांगौ आरो डेडिकेटेडलि जोङो गावनि एमखौ होसोनानै जोङो गावनि माबासिम गलसिम सौहैनो नाजानांगौ। खायसे मानसिफोर जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखौनो जों बुंनो सानो जायफ्रानाखि मिडियामनि सायावहाय जिथु आर्गुमेन्ट लाबोयो बेयो बेसलेस मोनसे आर्गुमेन्ट जेरावनाखि मिडियाम अफ इन्सट्राक्सना बिनि मोनसे मेटार जानो हाया जे साक्सेस जानाय जायिया जायो गावनि गोब्राब नाजानाय आरो डेडिकेटेडलि गावनि थांखिखौ होसोनायाव। जेरै दिनैनि फंबाय रिजु बरगयारियानो मोनसे एग्जाम्पल। आं दहायबो बुंबाय जे बिथाङा बर' मिडियामजोंनो फरायदों जेरावनाखि बर' मिडियामखौ गोबाङा नेवसिनानै दिनै एसामिस मिडियाम बा इंलिस मिडियाम होसोदों। नाथाय थाउजेन्डस अफ पिपल इंलिस मिडियाम फरायदोंब्लाबो नाथाय फंबाय रिजु बरगयारि बेबायदि जोंनि डक्टर फरायनायनि सुबिदाखौ हासिल खालामनो हायाखै। बेनिखायनो जोङो मिडियामा फेक्टर जानो हाया। आं बेखिनिखौ फोरमायबाय। थेंक इउ। बिनि थाखाय जोङो सालाकाथि दख'रआव जोङो साननानै लायो। दा बे समाव बेनिफ्राय बिथांखौ जों बरायनो फैदों। दा गिबियावनो आङो सिंगिरि बिरल ब्रह्म सारखौबो सारखौबो थाबाय। दा बे समाव